खर'आवसो था गोलैफैबाय आरोना आखाइखौबो ओरै होबथादोंमोन नालाय बे आखाइयावबो नांदों एसे ओमफ्राय आखाइ गैयामोनबा खर'आ बांसिन जागौमोन आरोना ओमफ्राय जानायनि मारावनो दिनै खर'आनो गावसिगौ बिदा बिनानाव बिब'नाव थांनो होदों मालाय उरिया माबायदि बाहा लादों खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' दायो आङो देलायनानै रेडि जाबाय थानो होदों होमबा मार्केटाव आरोना स' बिदिब्ला थ'बाय थादों आंजों लोगोसे ओरैबायदि सान्दुं गोसा दिनै बुंनाङा आरोना मर्निंनिफ्रायनो सान्दुङा गोसाद्राय अभारद्राय थांनोसै थांनानै जल्दिनो लालाबायनानै फैनोसै थाब थाबनो थ'थ'लाबाय दायो हा खोदों नै बेयावहाय दाख्लै थ'थ' बेलथायनाया नै स्लिम जाबाय गारि गोलैनायखायसो बानायनानै होबाय आरोना लोगोफोरनो थांग्रोनोसै लोगोफोर दायो आङो बाजारावहाय ओमफ्राय मा मोनो जिखुनु लानानै फैनोसै आरोना बाजार मोनफैबाय दायो आङो नै लोगोफोर आयु गरमा सान्दुङा अयथासार सान्दुंमोन ओंखायनो दादा হবে जल्दि लाना फैग्रोसै आं लोगोफोर देखायलायला फैफिनबाय आङो लोगोफोर एफा बिदि लानांगौ गैया जिखुनु एसेल' जेखौ नांगौ बेखौ थप लानानै फैबाय आरोना ओरैबायदि सान्दुं गोसाना लोगोफोर खर' गिदिंलायो आरोना आयौ थानो हाया बिदियाव बाजार खालामनो हाया बिदियावनो आं जेरावबो थांनो गोसो जाया आरोना गरमनि थाखायनो न'आवनो संजाथा खामानि दंबा माव बिराद गरम सान्दुं गोसाथार थांनानै संहैनोसै थाब थाबनो ओरैबायदि खर' सादोंना दिनै देहा मोजां नङा उदैबो एसे सारोम मोन्दोंना आङो ओमफ्राय साइकेलजोंसो थांनो सानदोंमोन बाट उदै एसे सानायखाय थाङासै आङो जल्दि संनानै लाहैग्रोसै र' लोगोफोर नै लामाया हाब्रुजोब दायो ड्रेस गानस्रानानै लाबाय ओंखामबो जाननानै लाबाय आङो ओमफ्राय मैथा लाबोदों मुथासेनो ओमफ्राय बयलार लाबोदों 100 थाखानि फवा 60 थाखा ना 70 थाखा आं मिथिला जिखुनु जां 100 थाखानि लाना फैबाय अमा बेदरसो लाबोनो सानदोंमोन आङो ओमफ्राय गैला दिनै थाब जोबदों ओमफ्राय आरो मासे लाबोगासिनो दंबावोनो माने गरम ना माने जालाबायनो हाया नांगोन ना नाङा साननानै एसेल' सिथारदोंमोननो दिनै ओमफ्राय लाबोगासिनो दं नेबाय थानो हालाना आङो मालाबाफोर जानोसै होननानैहाय बयलार लानानै फैबाय आरोना आङो बेखौनो जाथोंसै मैथाजों संना होनोसै आङो स' मैगं सायनानै लागोन लोगोफोर नै बयलार लाबोबाय 100 थाखानि मैथा मुथासे संना लानोसै बिराद गरम बुंनांला मैथा सायनानै लाना मैथाजों बयलारजों जेब संनानै होनोसै आङो एवखांला जाथोंसै ओमफ्राय दाख्लैबो जादोंना बयलार ओमफ्राय जिखुनु दासान्दि बयलार जानो मोजां मोन्दों होननानै बुंदों आरोना गावलाय जेबो होनाखै ओमफ्राय अमा गरम बांसिन अमा जायो नालाय जोङो गरमफ्राबो बारा गरमाव अमा जानाङा होनो मानसिफ्रा ओमफ्राय बाट जों बर'फ्राखि सोरबा अमा जायालासे थानो हायो नङा होमबा लोगोफोर संलाबायनोसैलाय फुङावनो न'निफ्राय फन फैखांबाय मा होनबावनो बेनोसै लाइफआ जल्दि सायनानै लानोसै ओमफ्राय संना लागासिनो लोगोफोर बिराद सान्दुं गोसा ब्लेंकेट गय सय फोरानजोबदाङै गान्दुबो मैयानि नालेंखर जाखोन्दाहाय नै बिखबा फोरानना ओमफ्राय हासिबबो थारनै फोराननानै होदां ओमफ्राय बैयावहाय थास' आथिं दङ आथिं आङो मैयाजाय हाग्रा दानस्रांदोंमोन ना बे हाग्रा दानस्रांनायावनो थारमाने हरै बारै आङो आइमोननिथिंजाय बिखुनजो जायो आरोना बे दा बिल्डिं लुगासिनो दं जोंनि खिबुनावहाय बिथिंजाय माने जोंना फुल दालाया जबा दालाया ओरै दमग्लाय लांजोब्बायमोन नालाय बेखौ दानखाहैदोंमोन आं वाल बारलांनानै वाल एफा गोजौ नङा आरोना ससेखिनिल' बेखौ बारलांनानैहाय दानखानानैहाय ओमफ्राय बेयाव बिसिनि बारियाव जा मोजां थास' आथिं माबादोंमोन ना बेखौहाय खानानै लाबोदों आं मुथासे मोन्दों दाहाय बेलासियाव सायनानैहाय गाबोन जानो मोनायाव जानाय जाबा जानोसै जुदि जानाय जायाबा गाबोन जागोन आरोना आङो सायनानै फ्रिजआव सोनानै दोनगोन गाज्रि जाया फ्रिजआव सोबा ओमफ्राय ओरैनोथ' सायनानै बाहेरायाव दोनबा बिगुर जाफिनो आरोना बे गुफुर माबा जाफिनो बे फ्रिजआव सोबा जेबो जाया आरोना लोगोफोर नो टेनसन स' लोगोफोर थाब मावनानै लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' दसे पियास होबाय नै दायो
बेदरखौ होना लाबाय आं नै लोगोफोर साराया देनजार मावखायो मस्ला मस्लि होनानै लाजोब्बाय आङो ओमफ्राय मैथाल' होनांसिगौ आरोना मैथाखौ होनानै लाबाय एरनांसिगौल' र' एरना लाग्रोनि नै लोगोफोर मैथा होनानै मैथा दैल' होनांसिगौ बेयाव दा ओरैबायदि गरम लोगोफोर संनानै लाबाय ओंख्रियाव दै होनानै लाबाय आं आयु गरमा थानो हालालै फैनांसिगोन लाइन दङ दंनायालाय अयथासार गरम लोगोफोर संनानै लागोरसै ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' बिराद मेंनायबो मोनदों ओमफ्राय खर' गिदिंनाय मोनदों ओमफ्राय उदैबो एसे सानाय मोनदों आं बुंबाय थाखादोंना देहाबो मोजां मोनाखै आरोना लोगोफोर मोनबायना फाइनालि लाथाब लाथाबनो नै मैथा बयलार आलु बरिया जाखाबाय बिदा बिनानाव बिब'नाव थांनो नागिरदों मालाय थांदे थाब फै लांफा र' नि बेगखौनो बावलांदों नै हैनांगौ लाखाबानो जायो खेबसेनो थाब फै दे सान्दुं गोसायाव थांदो थांदो जोबावबाय बिदाजों थांफानो लुगैयो औ दे थांदो दे आब'मोननाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय लेंदोंमोन आंखौबो आं थांला सान्दुं गोसायाव ओरैबायदि गरम ओमफ्राय गस्ला मानि देलायनो गस्ला गाननो बिराद बायो आरोना गरमजों जाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय दहायनो जाखांनानै दसे थाबाय ओमफ्राय दायो थांबाय आरोना बिसोर ओमफ्राय आं होनदोंमोन नानिखौबो सान्दुं गोसायावलाय माथो थांफाबावनो ओमफ्राय जेरावबो थांनो मोनाना उन्दैया आङो दहायबो मर्निंआव बाजार थांनायाव लांफायासै बिदा दंखायो नालाय ओमफ्राय गारियाबो जोंना बारा मोजां माने दसे थांजायो ससे लामाखौ ओमफ्राय बिदि लामा गोजान माने रिस्कि आरोना लामा गोजान नङाबाबो ससेबाबो माने गारिया गरम जाबाय थायो नालाय बेखायनो लाङासै माने गोबाव जाखाबाय गारि सालायैयानो दोनगासिनो दाख्लै जे बानायदोंमोन ना बेनिफ्राय खेनसे सालायनानै फैदों ट्राइ नायनानैहाय ओमफ्राय गरम जायो दासिमबो मेल्ला बानायनांगौ दंबावो आरोना बेखायनो गावबो साइकेल लानानैसो थांगासिनो दं नालाय ओमफ्राय बे आइमोननि आरोना बिखुनजो जायो माने गारिखौहाय जोंनाव गालांदों ओमफ्राय बिसोरो बेंगलाव थांदों ओमफ्राय आं साबिखौ बिना लाखिदों आरोना आं दायो मोनसे जायगायाव थांनो आब'मोनावहाय ओमफ्राय साबिखौ गालां होननानैहाय ओमफ्राय थांनो नागिरदोंमोन आंबो औ ओमफ्राय दायो आङो थांनो बाबाय आं गरमाव बेखायनो गावसोरखौनो थिनहरबाय आङो ओमफ्राय बिना लाखिखानायसै आरोना गारियाहाय आं थांगोन होननानैहाय जोंना गारि मोजां नङा नालाय नङाबा आं बिखाया आरोना मालायनि गारिखौहाय ओमफ्राय जेबोबो होनखाया होलाङो माने दोनफैबाथाय आङो साबिखौ लाखिखायो आरोना अबावबा थांनोबा अबावबा मानोबा आरो थाङाबाबो जुदि बायसान्स थांनाय जायोबा होननानैहाय लाखिखायो आरोना लोगोफोर बिराद गरम जिरायनानै फांखा होनानैहाय दसे थास' आथिं जे आं होनदोंमोन बेखौ सायनानै लानि र' लोगोफोर थास' आथिङा बेनो आं मैया खाना लाबोनाया सान्दुङाव जा मोजां फोरानबाय आङो जासिगोन आरोना सिरिजासिगोन आरामनो गाहांबाय बिलाय नै जा मोजां गुगासिनो सान्दुङाव एसे होनांगौ बेबायदि दायो माने टेबोल फेन होनानै लाबाय जा मोजांनो गरमथारना थान्दा मोननायनिफ्राय थास' आथिंखौ सायनानै लानोसै बिदि खालामबा जा मोजां गाबाय आरोना ओमफ्राय बोराया जाया थास' आथिंखौ ओमफ्राय जाथारबाबो दोंसेसो जायो ओमफ्राय माने माननाय मोनो आरोना बे थास' जिनिसखौनो जानो नागिरा खालि एकमात्र माखौ जायो होनब्ला थास' बिबारखौ बियो अमाजों जायो आरोना ओमफ्राय बिदिनो गावनि गोसोजोंसो खोथा बिदिखौबो जालाबायनो नागिरा आरोना होमबाबो माने थास' आथिंनिफ्राय थास' बिबारफोरखौ बांसिन जायो आरोना बियो ओमफ्राय थास' बेदरफोरखौबो बेदरफोरजों संबा जागोन खिन्थु ओरैनो बिदि नाफोरजों संबा हैनोबो जाहोनो हाया आरोना बेखौहाय जा मोजां गाबाय बिदिफोरा सान्दुङाव होदोंना आङो ओमफ्राय दैबो थाया आरोना बेवहाय जा मोजां जायगाया सिगांबो बिस्रायमोनहा माने न' लुफैयाव दाथ' बिल्डिं लुगासिनो दंना आगोल न' लुफैयावहाय खानानै जाखायोमोन आरोना जोङो बिसिनि बारिनिखौहाय ओमफ्राय खानानै जायो ओमफ्राय मैगं थाइगंबो गायोमोन नालाय बै आइमोनहा सासेया न' खाथिनिया बिस्रा गायोमोन नालाय ओमफ्राय बे समाव खानानै जायोमोन ओमफ्राय थास' बिबाराबो ओरैबायदि मोजां माबायोमोन ना बारोमोन ना बिसिनि बारियावहाय ओमफ्राय दस्रा जायगानिखौ आं खानानै जानो बायो आरोना टाउनबाबो
हासुला हासुलि मानसिफोरा लामाफ्राव बेखौ आं खानानै जाखाया मालाबाबो खाथाजों सायनानै लानोसै दिनैबो आयु थिफुलाबायबाय आं दिनैबो नायनोसै नैबे मोखांनि हाग्राखौ फुनाय जायोना जामारा फुनायाथ' फुनांगौमोन फुनोखौनो सानदों आङो ओमफ्राय मा जायो दायो मा मावनाय जायो न'खौ फोसाबनांगौमोन बै रुमखौहाय नायनोसै आयु मानलाबाय आं बिदि खाथियाव लायनानै थाबाय ओमफ्राय एकदम खोमायाव बारा नांफैनाय जायोना सोरबा दा बै गेटआव गाबज्रिबाबो खोनाबावनायसो नङा आरोना आङो बेबायदि जायो ओमफ्राय एक्सुवेलि खोमाया आंना एसे प्रब्लेम जाबाय दे खोमाया माने खोनानो नागिरा मोजाङै गाबज्रिबाबो एखमबा रायजालायो आरोना आङो गाबज्रिबाबो खोनाया बिदिसो जाबाय ना माथो होननानै माला खोनाथारिखौलाय माथो होनो ओमफ्राय आरो बायदिसिनाबो सानफ्लाङोना ओमफ्राय बिदि टेनसनफोरजोंबो माने थाल लानो हास्लाबा बबेबा समावहाय एखमबा आरो ओमफ्राय गाबज्रियिफोरखौनो गाबज्रिदों साननानैहाय गाबज्रिदों नामा होननानै सोंफ्लांबावो ओरैबायदि जारला ओमफ्राय मोनसे खोथा रायलायबाय बा माबा जेसेनो माने बायदिसिना माबा माबि सानफ्लाङोना ओमफ्राय मा जायो होनबा आङो एखमबा थोरसि सुयोना आङो थोरसि सुखांनानैहाय थोरसिखौ लाना फैना बावनानै मा खालामो उन्दुग्रा न'आवसो लानानै थांफ्लाङो आरोना आङो ओंखाम संग्रायाव लाबोलासे बेबायदि जायो सोर बेबायदि जायो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आं बेबायदि जायो आरोना मा होनो ओमफ्राय माबा मोनसे खामानि मावनो थांदोंबा बुंबा रुमफ्राव हाजि माबाफोर खामानि दङ मावनो थांदोंबा थांगोन आङो थांनायावहाय ओमफ्राय जे खामानिखौ मावनो थांदों बे खामानिखौ मावालासे माबा आलदा खामानि मावनानै ब्लड फैफिनग्राबो नेम दं आरोना आंना सेकेन्ड सेकेन्डआवनो बावग्रा जाबाय बे खोथाफोरखौबो मिथिला मानि थाखाय रुमखौ सायनानै लानोसै दसे सान्दुंथ' बिराद गोसा दासो 1टा जादों टाइमा ओमफ्राय नायनोसै दाहाय लोगो मोनसिगोन लोगोफोर मा मावनाय जायो मा मावनाय जाया देखायगोन आङो दाहाय लोगो मा मावनाय जाबोखो सनालि जुस मोनलोंबोबाय ओमफ्राय बैलाय माथो खाजा बेलाय आं लोङा एसे लोंखाबायना गोथाव जेवबा सान्दुङा नालाय बायदि मोदानजोब्बाय सानलायबाय गस्ला खानाखै बिदा दाखसै बिदा सनालि हरनांगौ नालेंखर थिखोनलायबाय दे थिखोनो हायो दा जानोबो हायो थिखोनोबो हानांगौ दानो थोनदो दादाखौ थांदो आं खामानि मावहैनो नालेंखर बिदै दाब लोंनोलायनो जारलासो मैयासो जाबाय नालेंखर बिदैबो लोंबाय आरो दिनै माबा लोंसैलायनो दाननानै लोंदो होनबाय आं बेखायनो आरो थास' आथिङानो सायखाङाखैना दाबो थाब थाब सायनानै हाग्रा फुनांगौ मैयानि बिगुर खाथियाव गावबा थाइजौखौनो हरा बेयाव मोजांखौनो सिरिनायखौसो हरो बिगुरा बोखाजोबो आं जाया जाजायो जाबालाय दे लानानै लाबोदो बैयाव माबा फैदो टेबोलावहाय माखौ जायो बुरजा ओंखारखाबाय नै माबायानो गोरलैलैसोना बिखबानो दोनजो बुरजा ओंखारखाबाय बे मोननै नारेंखलनि बिखब नायदो बे मैयानिसो मोनसे एसेल' ओंखारनाय बिगुरानो बेखौ जानो थाखाय रेडि रायोबा बे नारेंखलखौ नायनानै माबायदि मोनगोन जा गोदै जायो दा रायाखै नालाय बारा गोदै मोना मोदोम गैयाना दाथ' रायाखैना दाबसे दाबो बे गिलासो एफा मोजां जे हाग्रा फुनो सानबाय लोगोफोर नायदो बोथोरा माबायदि जायो नायदो आरोना बोथोरा दासो 3:15 जादों टाइमा ओमफ्राय नायदो नांग्रां सिग्रां अखा हाबाय आरोना थिखोनो हास्लाबलायिनो फाइनालि नै लोगोफोर सायखांजोब्बाय डाइरेक्ट बे गामलायैनो फ्रिजआव सोनानै दोनसै नै दाखोरा नालाय बेसे बुरजा ओंखारखो नै लोगोफोर न'आ माबायदि जानानै दङ मानसिबो थाला ओमफ्राय फोसाबनायबो जालाना नायदो उरिया माबायदि बाहा लादों नै बिथिंजायबो आयु थैखागोन मुर्ति जानानै दंजोबोलै सनालि नै नैयाव नायब्रा टेबोलाव नै माबायदि बानानै दंजोबो उरिया हे भगबान साफा खालामसै आं बेखौ प्लास्टिकफोरसोमोन बे सिगां फाराथियाफोर गालांनाय सिङावबो दं ना नालाय हायाव माबायदि माबाजोबो खारसारजोब्बाय नै आयसो दाफै आं सुनोसै बेखौ साफानो नायजाला रुमानो नै मोनागुलायबाय न' फोसाबैनो साफा जाजोब्बाय दासो सुना लाजोब्बाय न'खौ ओरैबायदि मेंगुजोब्बाय बुंनांला आरोना बेफोरखौ सुबावनांगौ गाबोन सुनोसै बेफोरखौ जिखुनु जाया न'खौल' सुना लागौबाय मोनाबायना बिरादनो साफा जाबाय औ नै इयावल' जाबाय एकदम माने दाबसैलै मोनागुनानो गिसि जाजोब्बाय नै दैया गैला आं गारजोब्बाय आं दुगैयाखैना दुगैनांगौ आं दुगैनोसै
साफा जाबाय गोदो बेनो जोंनि ओंखाम संग्रामोन ओमफ्राय बेनिफ्राय बेखौहाय हाफ वाल होनानैहाय हाफ वालथ' दंखायोमोन माने बियो थिंनि नङामोन आरोना बेराया ओमफ्राय दा भारा होयो आरो दाथ' बर्थमान गैथ'आ खालि स' दुगैनानै लानोसै आंबो साफा जाबाय फाइनालि न'आ साफा सनालि नै लोगोफोर नैबे खर'आव मलमसो फुननानै होबाय आं मानो फुनदों होनबा बिनिबो रिजन दं नै एसे बुदों बे खर'आ ओमफ्रायो थास आथिं सायना आखायानो माबायदि गोसोम गोसोम जाजोबखो ओमफ्राय बेयाव एसे रेड कालारनि गोजा जादोंमोन आं माबा क्रिम फुननानै होदों नै एसे नुदोंना नैबे नैयाव नुदोंना नै एसे गोजा जादोंना जानायनि मादाव जादों बियो गोबां दुगैखांबाय आङो दायो ओमफ्राय बे खर'आ मानि थाखाय जादों होनब्ला आं खोन्थानोसै दहाय जे नालेंखर जानाय नोंसोरनो देखायदोंमोन ना आङो लोगोफोर नालेंखरखौहाय दानखावनानै बिदै सिदै लोंखांनानै एरख'नानै जाबाय सेसेल' जादों ओमफ्राय बाद बाखिखौ फ्रिजआव दोनदों जाला होननानैहाय खालि बिदैल' लोंनो लुबैखादोंमोननो ओमफ्राय मैया हाननायनिफ्राय दिनैना गोरलैसिन आरोना दाबो लोंग्रायानो मैया नालाय एसे राबायमोन दिनैना नालेंखरा एकदम गोरलै ओइ रेक्सु हामा ओमफ्राय मा जादों होनब्ला बेखौ लोंखांनानै दानाबा आबौनो नानाजिनो मन्दिराव थाग्रानोहाय माने बोराया लोंनो लुगैदों होनबाय थानायखाय माने लांनोसै नामा नानाजिनोबो थाइसे बिदि होनबाय आरोना दे होमबालाय हानदो होनबाय आङो हानबाय दानाबा गावहा थुखोनानै होगोन ओमफ्राय हारसिंथ' हानजाया नालाय ओमफ्राय माने एकदम जाब दंजोबो ना नालेंखर फिथाइफ्रा ओमफ्राय नांबा दस्रायावबो हायबा गाज्रि जागोन ना बेनि थाखायनो गावहा गनजों नारखोना होग्रा आंहा हायख्लायनानै बोख्लायग्रा हायख्लायनानै बोख्लायबाय दानाबा जाया बेसेबांबा गोबाव गोलोमफ्रुजोब्बाय मेंगुजोब्बाय उनाव लास्टथारावहाय बोख्लायथारनानैहाय गोग्लैबाय दानाबा गोग्लैखांनानै मा जाखो होनबा हायख्लायनानै बोनायजों बोरैबा माने हानथावजाया आरोना फिथाइयानो ओमफ्राय एकदम माने गोग्लैफैनाया बिनि खर'आवसो गोग्लैफैबाय आरोना आखाइखौबो ओरै होबथादोंमोन नालाय बे आखाइयावबो नांदों एसे ओमफ्राय आखाइ गैयामोनबा खर'आ बांसिन जागौमोन आरोना ओमफ्राय जानायनि मारावनो दिनै खर'आनो गावसिगौमोन आरोना मा होनबावनो स' मिस्टेकलेस जादों आरोना आंबो ओरै बोबाय ओमफ्राय बेबो डाइरेक्ट ओरै फावसायबोबायना बे फावसायालासे जेराव गसंदों बेयाव गसंनानै थायोमोनब्ला जेबो जानाय नङामोन आरो नांनाय नङा ओमफ्राय सोर मिन्थिनाय बिदि जागोन होननानै ओमफ्राय डाइरेक्ट माने हाननाय लोगो लोगो आंहाबो ओरैनो नायनाय जायासैना ओमफ्राय बेबो नायनाय जायासै एकदम ओरै गंथाबना ओरै खालामनानैहाय ओरै फावसायबोबायना बेयावनो बिदि जाबाय आरोना ओमफ्राय माथो होनबावनो उफाय गैया जाबाय लोगोफोर दुगैखांनानै लाबाय आङो दायो बिराद गरमसो मोनफिनबाय आरोना दुगैखांनानैबाबो खस्थ' मस्थ' मोनाजासिम फोसाबनानै लाबाय न'खौहाय ओमफ्राय दुगैखांबायबो आरोना ओमफ्राय आरो हासबेन्डखौ ओंखाम ओंख्रि संहोबाय आङो दिनै नों संदो आं माने गैखाला एसेल'सै होननानै एकदम माने मोनाजासिम फोसाबथारबाय आरोना आं ओमफ्राय माथो जों साथामल' जानाय आरोना ओंख्रि दंखायोमोन माने भाजा फुजा दंखायोमोन खालि दालिजों ओंखामजोंल' जाननांगौमोन नालाय बोरायखौ जानहोबाय आङो ओमफ्राय बिनिफ्राय आंहाबो जल्दि फोसाबनानैहाय जल्दि दुगैनानै लाबाय आरोना ओमफ्राय बिराद मेंनाय मोनबाय लोगोफोर ओमफ्राय उन्दुनोसो ओंखारबाय आरोना जानानै लोंनानै उन्दुनांसिगोन थाबनो स' लोगोफोर बिदिब्ला ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय लाभ इउ टेक केयार गुड नाइट जेबो फुराखै दुगैखांनानै ओरैनो दङ आरोना